इसोरनि बाथ्रा फरायखायनो इसोराबो नंगौना नङा सानलायलांबाय फैगोना फैया सानलायलांबाय पास्टर दिखुनखौबो मान होला मिसननि लिडारखौबो मान होला ओरैबायदि आं मान मोनि जाबाय बेंटल खाथियाव जायगा जायगा ओरैबायदि सेंग्रा उन्दै उन्दैया आं दि इभेन्जेलिस्ट मुथिनि 28खौ लानानै आं सारेन्डार जानानै गसपेल होनो ओंखारदों थै थां मा खालामो पालसार सालायग्राफ्रा आंखौ मोनबाथाय बारासो साब्रैना ब्रुं होलाङो बिदिनो मा खालामबावो बिसोरो गस्लाया गांनै सिङाव गिन्दि सायावनो गुदामा दंना गैया गेवजोबनाय जा दाब्रायो आल्ला बागदावलायखायो आं सानो बे मानसियाथ' बेल थायोबा बाव नानेखा जाजोबोलै बेयो दोलाजोबगोलै नंखायो आङो बिफा बायना होनाय नंखायो आं बेखौ पालसारखौ बारा पास्टरबो मान होआ रेभारेन्डबो मान होआ बेबायदि जोंनि खाथि बाइकखौ बारा सालायो इसोरखौ मान होनो गैया इसोरनि बाथ्रा गैया 2 नम्बर खोथा बे इसोरनि बाथ्राखौ फरायबासो इसोरा सोर बबे इसोरनि मानसि बबे दैदेनगिरि सोर मण्डलि दैदेनगिरि सोर लिडार बेखौ सिनाय हागोन बिसासि लोगोफोर इसोरनि बाथ्राखौ लोगोआव फरायबाय थानांगौ इसोरखौ मान होगोन फाफ मावनाय नङा बे इसोरखौ गिखायनो थाखामा सिगारेट सोबबाय थायो ओरैबादि लाजिबाय आं बे सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय सादा जानाय आंनि खाथियाव आं मिनिनोबो ओंखारलायलांबाय सिबखियावबो अन्थाइबारियावबो नाफुनायानो ओरैबायदि आथिं लोरो नाफुनाया आंखौ नुबा मालादि सर्ट जानानै गोमायो फात्ता मोना आंखौलाय मा गिनांगौ जानो गैयि मानसिखौलाय गोदाव सोरावखौलाय नोंहा हालसाल गोनांखा सादानानै माला गोमायो फात्ता गैया आं सानदों आंखौ एसे गिदबदों नंदों आङो गिनांगौ आङो जोंनिखौसो हालेलुया आंखौ गिनानै जाया गिबा एसे गिजायो आंखौ खिन्थु बेखौ गिनांगौ सासे सेंग्रानि सिगारेट सोबनाया ओरै ससेयानो जोबाखैमोन एफा दाम गोसानि सिगारेट जै आंखौ नुदों आं बिनि गिर्जायाव थांबाय थायो माला खोमोरगोन खावलाया थुब्रुजोब्बाय जाबायलै नंदों आङो सोबब्रा भाइ सोब नोंनि फैसा मा थुब्रुलाबायनाय बिलाय जाला जिसै आङो जेबो दाथाम जोंखौ सोब नोंनि फैसा नोंफानि फैसा इसोरनि बाथ्राखौ फरायनांगौ होनब्ला इसोरखौ मान होगोन कलेजाव फरायहैनायाव ना गुरनायाव मैगं फाननायाव बिजनेस मावनायाव नैबे इसोरा बाथ्राया नोंनाव थानांगौ मोखास दं होमब्लासो इसोरा जेरावखि थाङा नों मान होआ इसोर नुहुरगोन जोंना बे इसोरनि बाथ्रा गैखाय पास्टर गैथ'वा इभेन्जेलिस्ट गैथ'वा मिसननि लिडार गैथ'वा होननानै बेखायनो जाफुनाया जाबाय थायो गय जानायखौथ' हाथाइखौ मोख्रा हाथाइ बायदि नुखाबाय 120 दाजाबदेरनानै ओरैबायदि थानो हालांग्रा खस्थ' मोनबाय गसाइगाव टु बङाइगाव सुपार गाखोनाया ओरैबायदि खरस जाखायो 120 मालाय गावनि फैसा जानाय मा खालामनांलाय बेखौलाय बिस्रिबाय थाहरखायो साननै खरसा आंना माबा माबि पेकेट दङ बोलोग्रा बिसासि लोगोफोर बिमाफोर बिफाफोर जेसेबां जों बे गरम बोथोराव जिरायना थादों 2 नम्बर नोंनि आत्मिक जिबोखौ लुखानबा बाइबेल फरायबाय था दिनैनिफ्राय गोसोआव ला खालि बोसोरै जागरनजों नङा बाइबेल फरायबाय था लोगोआव लाफानानै अब्ला इसोरा सोर माबायदि बेसे गोलाव बेसे बोलोग्रा बेखौ नों मिथिनो हागोन